अरजिना गैया नामा मादै? अफिसाव। हा? बबे अफिस? आइ बबे अफिस? स्लिपिं अफिस? थोंजों बुंब्रा सानस्रि। मोजांबो खिथाया। जिरायनोबो थिना। रावफ्राना थं बिथं। आलासि नालाय जिरायनो थिननांगौ बेखौ। नै दार स्लिपिं अफिसा बेयावसो। अफिसारा उन्दुनानै थायो। मा सुखिदारा मा मावनानै थायो? सुखिदारा? सोर दं? गुवालाबो? हेल'? Sleeping office? Yeah. Sleeping officer speaking. How do you do? I am sleeping. Yes. Nonsense, Sir. Ini nama Mbak Santri? Sleeping officer. फाइनाल हैनो थायोना गोसोथो रायखोना माखो बिसोर दाबोरसेखौनो नागारलायनो हालायै मेगनसो नांलायबाय बिसोर हिनजावब्ला आदा अरगेनखौ आदा दाहानो बिलाइ हरजासिगौमोन ना आयै आंखौ ना नोंखौ नै आथङा नोंखौनो दासो मोना बहाथो थांनो ओंखारलायखो खामानि दं मादै नोंसिनि खामानिया नोंसिनि थाखाय बान्दि गैया दै मोनायोब्ला सुनानै जाफैदागोन नोंसोर ओंखामा बेफोरनि खोथाखौ खोनासंबाय थायोलै समाजआव लागोन फै मानसि मोजांफ्रा हराव थाबाया फिसाफोर सिखावफ्रासो सिखाव सोलोजों मावजिया सादु साजायनानै एन्जर फालोखौ माइ खेबस'नाय पापनि निस्थार मोननो थाखाय गय आथासियाव थांनो होननानै लांनो हायामोनब्ला माब्रैथो माफा माफा जालांनो खाबु मोनोमोन दे बुंनायसै दे होनब्लाजों मा खालामनांगोन गोरा खालामनांगौआ नोंसोर आंखौ पन्चायत इलेक्सनावल' देरहाहोदो बिनि उनाव मा सुजुग सुबिदा नांगौ गासिबोनि थाखाय आं दं नोंसोरथ' दंलै फंबायफोर नाथाय दा साननांगौआ नोंस्रानि बे आमायसो मोनसिङासो बिबारे ओइ गया लाबोद' नायलांगौ खादार मोनखौ माब्रै न'खरसेयावनो बिबथि बिजादै जुदा जुदा जोंनो रायजोनि मोजां खामानि मावग्रा मानसि नांगौलै बाजै खाबु फलान मानसिजों रायजोनि जेबो मोजां खामानि जाया सिनायगोनलै बाजै जों दंना औहाय उनफ्राव जों आखुसो लान्दा खान्दा खालामबा ओरैमा जाबायदि मानसि मानसिखौ सिनायाखै सोमखोर गोसो जाला नोंखौ बियो जानो हाया नोम्फानि पन्चायत इलेक्सनाव देरहानांगौनि थाखाय सोरनिबा जिउआ जोबथों बेखौ आं लुबैया ना नङा होमब्ला दाहारादै दाहारानोथ' माबोरै बिदि जायो खाथियाबालानो मा सोंगोन जालाय फारहालांखो दे आहा सिरिथा मानसिया सैमा बांग्रा बायदिथ' जेराव ओंखाम फिथर नुयो बेयावनो थामि ओंखाम फिथरा बेहा गैया बेहा नो प्रब्लेम दा माबायदि दाहार
जेरावबो सोमखोर बसुमतारी खालि सोमखोर बसुमतारी बिसिगोन गामि ओनसोलाव गिदिंनानै भटनि सोमोन्दै नोंहा अभिगथा जाबोखो ओरै बाथिपारा बागानसालि खोथि गासैबो साफा जेबो सिन्था खालामनांगौ गैया बेनिफ्राय शान्तिनगर ओरै कदमतला बेफोराव प्रयजन गाज्रि दं माने बे बिसोरनो दाहार मोनानो जोंहायना प्रयजन दाहार फेनला थाबाय सासे गाज्रिया बेफोरनि सोमोन्दै बारा गावरायनांगौ बाथ्रा गैया नैबेफोरनि दारैनो गासैबो समाधान खालामनो हागोन बिदिब्ला थालिर बिफांखौनो माखौ जाथारो नोंनाबो सुन्दैयाव बोलो गैला नामा नोंथ' खिथाम खिथिब्रै जाथारो नोंनाबो बोलो खिनायाव थांफाजोब्बाय ना हाबनाय सिंहखौ एदावबाय नों मैदेरनि खिबौ सैमानि सोंख्रावनाय बुरखाव दानिया बिनि फिन राहाया बुफायजा फाथो गासिबो दंजोबो Emergency night duty. Wow, sir. I'm easy, sir. Okay, sir. Thank you, sir. Salah, खाली order. Salah. जाना गया, घूमने गया, पैसा गया, राम गया, खाली order. Go to निकले खाली order. अरे वो सारे बाबू ना भाई जो भाई एक मिनट हाँ
Apa kali? Yes, hello. Oh, wrong number. Kali wrong number lebih. Ada mau nungguin nara? Kau kau deng, mak kau deng. Tahu, umat, bermak. Nunga. Tahu lang deng. Gango hongra. Nunga. Orang lang deng. Jigo hongra. Umat lang deng. Before lang jo hongra. Bundulan tha malang deng. Hei, nunga, inspektor babu. Nungabla to mansi kuna kau deng. Ada manusia, gothoबो जानो हागौ, बोरायबो जानो हागौ, बुरिबो जानो हागौ, सिख्लाबो जानो हागौ। सिख्ला? औ, मा होनदोंमोनलाय नोंथाङा? नङा, inspektor babu. माने नोंथाङा नोंथांनि अफिसखौ लाब्लाबो जाय लायाब्लाबो जाय अच्छा माबोरै लेंदे जाबाय हागोन हा थाखासो फाखाथ' नाथाय इयुनाव बिदि लागोन होननानै दा सानसे दे नोंथाङा रांनि इसिबां लुबै मानसिया माबोरै बिदि बुफैनानै लानो हाखो? गाज्रि मानसि मावनो हायो मा दं दा? आं सानाखैमोन मैदेराबो सियालनि बुद्धि दं होननानै। Order, political discussion ni honu al diyo. Biyo tayo niyo konse. Proceed. नों खना खनला नागिरजोब्बाय गैया मानो गैया आं मोनबायमोन ना नोंसोर मानो थाब फैयाखै सिखावजों बारमोनजायजों समान दा बहा मोनबावनो Hands up!
सानस्रि नोंसो वा जाय नोंसोर एन्जर बायदि जिगाबसिङाव एसे आं हिन्जावनो माथो हारसिङै मावजिखौ गारहरनो हायोलाय होमबालाय नों मासे सैमा सैमा मावजि आं जेबो मिथिया नाथाय नोंसोरथ' एम्फौ नङा फिसाफोर अर्गेनखौ नुनानै बारसोमनो अर्गेन नों आंनि सासेल' फिसा हौवा नोंखौ लानानैनो आंनि जिउनि सिमां दिनै लामायाव अराय गोजों मादै इनायनि हेंथायै गसंनायाव जेबो गोरोन्थि गैया नोंसोर बेखौ मिथिखा थरसे फिसा अरखियाबो न' खालामनो हायो मिथिबाय माखौ फुगारलाबाय थाखोब्रा दोनदोलै नों दिनै जेरावबो ओंखाराबा हामगौ नामा मानो नै बेफोर एक्सिडेन्ट जानायालाय माब्रा जेबो नङा अहाय आं दिनै मानोबा गोसोखौ गिलिर गिलिर खोमसि खोमसि मोनथारदों आरो दा माने सिमांखौबो गाज्रि गाज्रि नुगासिनो दं बेफोर सिमांनि खोथाखौ लाजोब्लाथ' आदा ओइ नै ओंखारबाय आं दाहारालाय ओंखारबोआखै थ' मोजाङै मोजाङै दाहार मानो मादै मिथिनानै लाखा नों थाबायनाय लामाया खैफोदनि जानगार नङा मिथिगौ आदै आरो बेखौ मिथिगौ सैथोनि लामाजों थाबायब्ला जेब्लाबो देरहासार जायो सोमखोरनि गुन्दै मोनजानानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो सोलोंबाय नङा ना नों गुन्दै मोनजानानै रोङाखै आदै समाजनि माखासे खाबु फलान गुबुनले आखुनि मानसिफ्रानो फोरोंदों आदैया आंखौ नों फिसिनानै दोननाय सैमा बांग्राफोर बायदि सानदों नामा हरानो गोनां गैया आदै मोजाङै खोमा फाथिनायनि बाथ्राया खोनासं सैमा बांग्रा जुदि नों गोख्रै अर्गेननि लोब्बाखौ नागाराब्ला मा खालामनो बिनि फिननायखौ समासो होगोन नोंसोर आंखौ मानो बेंथादों लामायाव गार
आं जेखाने नोंखौ बादा होखादोंमोन नोंबो खोथाखौ मानियाखिसै नालाय दानिया मा जादों रायजोनि मोजां खामानि मावनो थांब्ला खैफोदनि मोगा मोगि जाखानांगौलै बिबारि बायदिया बारा सिन्था दाखालाम आदाया जेरैब्लाबो देरहागोन सैमाफोर इसिबांमानि नानि बेदरै दैमाफोरनि जाहैयो आं नोंसोरखौ थेवब्लाबो इसिबांमानि सोलोंदों नोंथां जाय सैमाफ्रा बिगोमानि सायाव गोथाव गोथाव मोनजानानै देरगा फुगा बे सैमाफ्रा माबोरै सोलिजानो सालबां हेफाजाब नोंसोरो मा खामानि जादों मोनसेल' खालामथारनांगौ जायोब्लाबो No problem, Daddy. Idea. मा Idea. मा आइडिया Sabai susah. दावै 40 टाका मोनलै सार 40 खाना फैसाखौ दानो मोननाय नङालै जानो गैथारलै सार दानो गैया दानो गैयाबाबो मोननाय नङा दानो जानाय नङालै सार मा जायालै नों खावनानैसो लाबोदों नोंखौ हा मोननाय नङा नोङो नार्जारि नोंथां नोंथांखौ नागिरना फैदां आच्छा मार्केटआ जोब्बायना जोब्बाय आच्छा एसे लाबोबाय आंसै जानांगौ उदैनि थाखायनोथ' आंहा नोंथांजों मोनसे गुरुत्व खोथा दं आच्छा जायनि थाखाय दिनै फैदां मा खौरां गाबोन लाखिना हरदो संबाय होननानै
आदाया थांग्रोबाय मानोथो हाबबोखै नोंथ' मिथिगौ मानसि मानसिफ्रा खबर थाबाया सिखावफ्रासो नोंलाय मानोथो हाबखो नोंनि गोसोखौ खावनो भांहरनि अखाफोर गावदाङा अनजालि महर मोनबा मोनखाङो मानोबा उसुखुथु गोसोआ आंनि गोसोआ मानोबा बुरखायनो हाया थांलियो बिखाया मानोबा बुरखायनो हाया गुसना दिनैनो जनानि आयराखिया गाखोनानै जों थुला जोमै सा सा मुलुग गिदिं गिदिंजों अ आमाय जुमाय गेलेनि अ आमाय जुमाय गेलेनि बिलि भांहरनि अखाफोर गावदाङा अनजालि महर मोनब्ला मोनखाङो मानोबा उसुखुथु गोसोआ आंनि गोसोआ गोसोनि थानसालिनि असना नों दरखं मोखांनि नों आंनि गोसोनि थानसालिनि असना नों दरखं मोखांनि नों आंनि दरखंनि बिबार बागाननि गेवलां गेवथाङो बारफुना
नों बारसे गलाबी बारसे नों बारसे गलाबी बारसे नाथाय समायना गेवलांनाय बिबारा मोदोमनाय गैयाबोला अनसायनाय गैजाय लहरायनाय बिबारसो लहरायनाय बिबारसो नङा सना दै लुना जोथोन लागोन बेरे सिखिरि जानानै गोदै बिदै सोबगोन आं सिखिरि आं बिबार सानस्रि उन्दुनो फैला थाङाबो तेजगिरा खारख'नाय बेनो जाबाय थांनोसै लोखि सना माइनाव थांनायनि आगोल फरायखाङाखै दोनदो हर थौबाय नों खालामफा सिस्टारनि खर' खाथ'बायनो ए आर'नाइ राखौ सुदिलै हाय लोगोसे राखौ सिखौ याब्ला मानोथो फैदों नोंलाय जेराव अरगेंबाय गुदिनि दाहार सिथारलै सल' खिथानाय जायगा नङा बेयो आं माबा देहाखौबो गोजाम गोजामसो मोनगासिनो दं गोजामलै दाहारा मा अरगें बारा मोनथारबाय नामा अरगें थौ न'आव थौ मादै सानस्रि दरा खेवफैथ' आयै फिसाफोर मानो फैफिनखो होमबा दा पुलिसफ्रा फैफिनबायबा अरगेंआ लोमजाया मादै थांना थांसै दरा खेवहैद' आयै फिसा मोजांखौ माबानाय जाखाबाय आयै फिसालाय अरबायदि हाव हावथार मा खालामबावनांगौ जाखो होमबा इसोरा अनोब्ला मादै जोंनि अरसिया जेबो जाया बियो दे अरगें बिदिब्लालाय अरगें थाल लालायनानै लनदोदो फिसाफोर मोजाङै Organga bahawan dia, hal kita. Bung, berbunga kan? Hah? Macam-macam tu kau, mau tahu?
आयै मा खालामबावनो साला 시래기 위에다 하오시고 Attention please, 1996 ni panchayat bisai khatiau afatgiri. Masidi thakai Thalit Bifang Saugari Lannai, Shankar Basumataria Maidar Saugari Lannai. Mansing Musari ko 12,000 votni Fargao Kejanannai Derha Sat Jabai. सियाल बाबू जैन बाय इंकलाब जिंदाबाद इंकलाब जिंदाबाद Papa dhamare kipa dilpani nirasa ai dinei lai besebang khushi habafali jano thangnai maidera pribar sial babu raga jengbai honai mauti pulis haharang kurban sial mauzini bikha alubai aha aha se saya khet bai sial likhma enjor khet bai mauzini khma se saya khet bai sial likhma enjor khet bai mauzini khma bese jongkha jatha bese mini jatha chi chi hai hai bese lajitha inqilab zindabad inqilab zindabad inqilab zindabad inqilab zindabad के परंग रोपानी जेल पुलिस बेल गुंडा बनी मेल पुलिस गुरु खिल बनी जुल पुलिस रूल कमानी जुल इंकलाब जिंदाबाद इंकलाब जिंदाबाद lai besebang duku habafali jano thangnai maidera pribar sial babuni dukuni modai mauji pulis
हायाव गोजावलांबाय सेसा एन्जरनि रंजानायाव सियाल मावजि आयौ मोसानांबाय बागुरुम्बा हे बागुरुम्बा बागुरुम्बा हे बागुरुम्बा बयनिबो साना समानै थाङा मैयानि राजा दिनैनि फोरजा बयनिबो साना समानै थाङा मैयानि राजा दिनैनि फोरजा दा गाबसै सियाल दा गाबसै मावजि आव आव सना सना दुखु दाजा इनकिलाब जिंदाबाद इनकिलाब जिंदाबाद इनकिलाब जिंदाबाद इनकिलाब जिंदाबाद थालिर बिफां देरहाबाय सोमखोर बाथौ देरहाबाय मैदेर बोराय गब्लबाय सियाल बाथौ जेनबाय इनकिलाब जिंदाबाद इनकिलाब जिंदाबाद 나이타가 결국 사품고 사파는 시래야 비비스를 내 먼싱 무사하리고 Relax, Daddy. No problem. 비닉 시대고 마와디 흑한나고 앙동서이. खबर भाभी आंनि उदैयाव दादा खबर भाभी आंनि उदैयाव दादा खबर भाभी दावबायबो
Tansi. Mari aku karena tangga. Aku sih. 하나를 마다니 타가 있어. 나이커 얼로 가보당 마시면 지금 나 더들 한갑을 하나갑을 누가이들 नोंसोरनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनदांसै आं जेरैब्लाबो नोंसोरखौ बख'नानै लायगोन थांदो आदा
माथो माबासो सानहाबनानै दंलाय दा नों दाबो सासेयाव हौवा हाथाराखैना Isibang duku kawan aku malu. No, boleh jalan. Nih, belu dong sampai. You are under arrest. You are under arrest. Arrest? Mata ini. Urkau ni pray. Pistol pimpinan ini Najiri jalan orneni. Jadi maaf kemando. Firman. Wasi sahab. Thala silo kalam. Abang thadang. Thala se kalam aja. Selalu posisi rumah. Tergabang,
जानो हाया मादानि थाखाय बेखौ बिब्दि सास्ति होखो आरो दाहार बेबो दानिया मानोबा न' सिंनिफ्रायनो ओंखारलिया समथे जिबिसो रानदे मानसि जाबाय अर्गेनखौ जेरैब्लाबो बख'नायनि राहा लोगोनि हाबायाव बावलायबाय हारसिं थांब्ला जाया दाहा
राजा सना संसार लैथोआव सानस्रिनानै आं मेङोबोला दुखु दाहाजों राहा मोनै आं जायोबोला नोंनि महरखौ गोसोखांगोन अब्ला आंनि दुखु दाहा रेजें जागोन पूर्णिमा अखाफोर गावदा नोंनि महर नोंनि समायना बेसे मोजां रागा जोंबोलाबो नोंनि महरखौ हायनारि समायना नुथारबाय आं हायनारि समायना नुथारबाय आं Gimana? Hendak menjadi pada proses sampai dia, ambil tak, kau mana besok kalau macam. Tak ada. Ambil. Ada. Kau yang nama. Mata ada mencerai. Jadi. Malah kawan. Ini dia harus seleksi dengan pilih. Ini kompaya sengaja. Itu bosan tam berpanjangan, karena apa saja salah. Deh, jangan ada.
बिबारि थां बे सा एसे फुदुंथों आलासिफोरनो नांबाय थाला समा खमथार जों बेंथलावसो थांनो ओंखारदोंलाय दिनै आंनि बियानै असेखौनो हरगोन ए जोंहा हिनजावफ्रा हिनजाव गोदान जागोन जों एखे बिलाइग्रोथारलायनो दा नोंथांनि इनभाइटेसन कार्ड हरदों दा थांथारनांगौ केस केस बुंगासिनो अफिसबो दं दा अफिस फोजोबनानै आंबो थांगोन एसे बेलासि बिदिब्ला फंबाया एसे नायदोल' बिलाइआ सिन्था गैया हागौमानि नाजागोन आं हेल' सोर बुंदों दतमानिफ्राय ना सार आं दतमा पन्सायतनिफ्राय बुंहरदों प्रेसिडेन्ट शंकर बसुमतारी आच्छा सार मा खौरांमोन या जाबाय आङो एक्टरफोरनि मिटिंखौ लिंखांनानै एप्रुभ खालामना पाठायहरबायमोन फाइलआ सहैगोन ना सार गोजोन्थों बिदिब्ला सार दोनदिनि आच्छा अके थेंक इउ सार हाबनो हागोन ना फै हाबफै सारा अन्नानै जोंनि देमुगुरियाव स्कुल बिल्डिं ग्रेन्टखौ हरोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो जों बिनि थाखायनो गथ'फोरनो सोलोंथाइ होनायाव जोबोद आखा फाखा जाबाय प्रेसिडेन्ट बाबु नोंथाङा अननानै एसे नायदो जागोन आं मागिनो फैयाखै आफा आं अरनि फिसाखौ नायनो फैदों ए नों अरनि बिमासो फैदों हामदों दिनै फैयाबा नुनायसो नंलामोन गाबोन फाथायहरसै मानसिखौ आयै फिसा नुलांगोन आफा र' आं सारनो खिन्थाहैनि mana aja? Hah? Kok mana kami mau mana? Ada saya enggak. Ini betul ya. Orang ini cari di belakangku. Hah? Engkau? Noni engkau ada balamnya engkau ya? Dia kalau engkau kan ada sekolah. Ah, noni engkau? Hai, Rama. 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 Hei. Rama di kau, yang balik ya. Ma, ini semua siapa? Dulu, tapi jangan. Salam sinema. Islam lagi ke? Pribadi 30 menit. My God. Dibari. Nenda sampai deh. Apa tuh saya sampai dia? Ambil tak tahu mana yang bisa fokus kalau nanti. Saya khawatir. Kemudian. Ada. Ang sekolah itu pelajaran ada beda senuk siapa dong hai? Jadi. Ada dah atau biasa ini? Anda itu sebagai mengaku sesuatu kansi nengnya anggi nengnya anggi korai siu ini
नों नङाब्ला बे मुलुगा आंनि थाखाय अराय खोमसि फै सना एसे खुदुं आं दिनै मा खालामफ्लांखो 30 किल'मिटार गाहाम गोजान सान मोनब्ला साइकेलजों थांजागौमोन सिबाय बिलाइ बेथ' लामा नायनो मेंनांसिगोन बियो फैमानाय नंलाजोंहाय लोगो दा खालामानो भट सिलायनाय दावराव जालायनायनि सुथुफ्रानो दाबो खाराखै गुमै सार जोंसोलै गुमै सोरजोंब्रा भटनि बाक्सखौथ' नोंनो मोनदों बे बाक्सआनो नों गोदो गोदो उन्दुलांदो खालामनो गालांखो आदा मा सुनि जाखो जोंनि खाफालालाय आदा बे जायगायाव बारा गोबाव थानाया गाहाम जानाय नङा बाजै नोंथ' रान्दि जाबाय बाजै जरा गोख्रै खेव आइ बुरि अर्गेंआ एसे आगोलसो लकापनिफ्राय खारखोमादों अर्गें खारखोमाबोदों गैयाथ' मा गैया गैया सार खना खनला जेरैबो नागिरजोब्बाय जों खोनासं बुरि नोंसोरलाय मोजाङै मोजां हमजाथों नङाबा गुलि अर्डार होनाय जासिगोन सार नाथाय खैफोदनि सायाव खैफोद जाबाय मा खैफोद आफा मा खैफोद हारा जोंफोरखौ सोरबा गावथारनानै गालांबाय मा अर्गें आफा नों बे जायगायाव गारना ओंखारदो आफा दिनैनो दानो आयै नोंखौ गारनानै जेरावबो थांनो हानाय नङा आयै नों जेरैबाबो थांथारनांगोन सारा नङाब्ला नोंखौबो सानसे
सुथुरफोरा नागारनाय नङा आयै आंनि खर'नि थै मोननांगोन आं आरो सासे फिसाखौ खोमानानै लानो लुबैला नों सैथोथारब्ला आं बायदि साब्रै बिमानि बोर सानस्रिनो हानायजों थाफागोन फिसा नों देरहासारगोन थांगोन फिसा नों थांगोन आयै आयै नै आदा लासा जोबोद दिनै बुथारथारदों बानायसो नोंजोंहा जेबो खिमान गैयामोन भटनि समाव एसे एनै दावराव दावसि जादोंमोनब्लाबो सासे मोजां मानसिमोन नोङो नों थैलांनायाव बर' हारिहा गोबां खहा जालांबाय रायजोफोर सोमखोरा बेबादि अबथिरा थैनांनाय नङामोन दिनै जाय मानसिया सोमखोरखौ बुथारदों बे मानसिजों सोमखोरनि बिसि बिबारिहा सोमोन्दोनि केलेंकारि दंखोमायोमोन आरो लोगोसे बे केलेंकारिनि बदनामखौ रायजो राजानि मेगननि आन्दोआव दोनखोमानो बै मानसिया सोमखोरखौ बुथारदों रायजोफोर बे बुथारग्रा मानसिया रावबो नङा नों अरगेंआनो पुलिस पुलिस Stop it! Hei, दावराव दा खालाम नै सानस्रि नुदों अखालि उन्दुनायनिफ्रायनो दाबो सिरि मोनाखै Get up! Get up! Đến một cái plan rồi là vậy.
जुलि लोगो जाबाय नों आंनि अबथिरा नागारलांबाय आसखान्दा खालामबाय आं मा थाबाय रजे बिखा गावबाय नोंजों रजे रायजो जानो लांफादोनो hỏi mà rồi hỏi rồi 아무리 비싸지가 없는 랑랑이들 넉들이 험난이 나와 넉들이 험난이 나와 nang belang nama langsada nengar gawen daula kunni gesherbana bai haje gajawni tansalyo langko langnane buli honai jasig은 langsada ayo ang ma kalampangga Ada, angko abon nari tamu guys. No. Ada, neng angko mugi bay. Ang ning dai nigiri ada. Ay papi. Ada. Neng angko ni mahanga ba. Miti kade. Ada. Ang bebe. Mulukau. Gelia. Vì phật lý khác ấy anh cậu phụ nữ phụ được nên làm Lô tạ tạ tạ
말하고 데일리야. 데일리야, 어디냐 데일리야, 데일리가 살지만 왕과 봐. 루파마, 루파. 루파 내 카메라 타는 루파니 내 아이 루파 막을 시카머니 막고는 거 Lagi ada, ini saya kebanan nih. Si Puba saya deh. Lupa. Anthony ni onnew barbunsै नाथाय रायजोफोर बे दायनि थाखाय नोंखौ निमाहा होगोन दा बिरुपा जेबो जाथोंसै नों गोख्रैनो बारलांदो ओरैनो आदा साननैनि सिनायनाय मोनदों आंनि नाथाय मानोबा अरायनि बायदि मोनबाय Lupa. 가고 낭발 정답이고 가서 나게르고 못나이 농이야 비디바정 ሰር고 꿀이 허고 라이트 너 혼자 마사를 रायजोफोर बेनि थाखाय आं जोबोद रायजोफोर आंनि फिसाजो रुफानो हगारलायब्ला आंनि फिसाजोखौ नों सोर गाबोननो जुलि होनो नांगौ आं जेरैब्लाबो थैखानांसिगोन जेब्ला दैसानि बिखायावनो बाज्रुमनानै
गोदैसिनो बोरबानि न'आथ' रुपा रुपा नों मा खालामनानै लाखो रुपा रुपा नों मा खालामनानै लाखो दिनै नों आंनि थाखाय गावनि बिबार बादि गेवलावफुनाय जिउखौ बावलांबाय रुपा माने एफाराव हागौ दाखो ओइ सना दङ सरखौ गोजोन जाय होदि दाहार नारा गई बिना राजफोर खारबो Hei! Nubai Rajabar! Bibari al taharnya kolko. Nai! Dah sekedar. Ma? Bibari? Dahar. Kalau kaya Masake. Dahar sah. Oh, salah. Bongkoni gontong haga. Salah jauh lihat sesangkat. हिन्जावनि आखला बिदिनो जाबाय मानोथो फिसा गोदान जफिनाखै थ' नों बेनो दिनैनि समाव जागोन नों महर गोसा गोरलै सिख्ला बैसो जाबाय बयबो मेगन खेबखागोन फै फिसा थ' आंनावनो थायै फैदो
दाहारखौ फाग्ला खालामनानैथ' जेबो मुलाम्फा जायाखिसै जुदि दलिल-थुलिखौ होनो हायाबा बिनि गासिबो सम्पथिया माबोरै जोंनि आखायाव फैनो नो प्रब्लेम दादि नों जेबो सिन्था दाखालाम दा बावैनो दाहारा अरायनि थाखाय गुड बिदाय Pagala Ang Jaulia Ang nonga pagala nonga Jaulia Ang nonga pagala nonga Jaulia से भागला बै से जावलिया हाय बयबो फागोला नों से भागला बै से जावलिया बयबो फागोला आं नङा फागोला नङा जावलिया आं नङा फागोला नङा जावलिया नों से भागला बै से जावलिया बयबो फागोला नों से फाग्ला बै से जावलिया बयबो फागोला हनै फागोला लामा लामा थाबायदों हनै फागोला हनै फागोला लामा लामा थाबायदों हनै फागोला सान्दुङाव साथा मारुआव जुथा नों सासे फाग्ला आं नङा नोंसो सायख्लुमाव साथा दैयाव गान जुथा खैफोदनिफ्राय नों बारग'नोबोला गेदला मादला सोर फागोला फैगौ हनै गेब्ला गेब्ला लिंलाब लिंथाब गोदोनायाव खाना लादों नेथाय फाखोरा बिसिया बोगोन मैसो बादि फासि नांना थैनो नामा पुलिसा बोगोन मोसौ बायदि फासि नांना थैनो नामा आं नङा फागोला नङा जावलिया आं नङा फागोला नङा जावलिया नों से फाग्ला बै से जावलिया बयबो फागोला नों से फाग्ला बै से जावलिया बयबो फागोला गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्ला मिनि खोमाबाय एम्बु सेंग्रा नै
गोसो थोनायाव गैया सुखु खालि उसुखुथु हाय उसुखुथु मोनगोन दुखु दाहा नै जावलिया फाग्लि फाग्ला फेन्थ' फेन्थ' नों फागोला नेबाय थादो जेल खाना जेल खानायाव बुलाय सोलाय केन्थ'बाय थादो नों आदुआ 1 yes sir 2 हाजिर 3 4 हाजिर 5 yes sir 6 फानजारियाव दावा गैला गाबद्रिदो नों हब्रा हब्रा आथिं सिंजों नाया गलांबाय गोग्रोमबाय था नों फागोला आं नङा फागोला नङा जावलिया आं नङा फागोला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला आं नङा फागोला नङा जावलिया आं नङा फागोला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला Orgena, fast position carry खालामबाय सोर organ दादि अरे बा जोबोद स्मार्ट गथ' Organ? Yes sir. सार समाव आं थांगोन जोबोद खम आं बेयाव गोबाव थांनानै खोमोद I see. Come on. राखाव Yes sir. खयदिया नोंनि लकालनिफ्राय खारबोदों Yes sir. नों बेखौ दासिमबो हमफिननानै होनो हायाखिसै Yes sir. एसे सहैबावनो पुलिसनि दोननांगौलाय राखाव नोंनि रेकर्डआ मा सार सानिफ्राय खोला खोलानिफ्राय सानजा सानजानिफ्राय सोनाब सोनाबनिफ्राय हर हरनिफ्राय सान Hours after secondनिफ्राय Stop! One second. दान मोनसेनि गेजेराव अर्गेनखौ हमनानै होनो हायाबा you will be under suspend. Understand? नोंनि जिउ जारिमिनखौ खोनानानै जोबोद दुखु मोनबाय आं However, नों दा मा खालामनो गोसो Any service or any course? सार आं नोंथांखौ बबे रावजों गोनो होबावदों आं दा बाहेरायाव उदाङै ओंखारनायानो खैफोद आरो बहा मा सार्भिस बहा मा कर्स No, don't think about it. I can solve it quite easily. Myself, I am going to be retired very soon. You may join in my post. Sir. No need. Honorable House, just division stop. Come on to the dining hall. Okay, come on. Maya, này sang đừng má lao nữa. मा बेलाय आदा दख'ना मा खालामदों आंनो बेखौलाय गानदो आं उन्दैनिफ्रायनो गानफेराखैथ' माबोरै गाननांगौ गानफेराखैब्लाबो गाननांगोन मानोना नों सासे बर' आइजो नों बाहेरायाव थां बाहेरायाव थां
Let me see. Boleh lihat sendiri. राजखुंगुर नङा बैथा गैयै दिङारिसो ओरैबो रुगुं मोना ओरैबो रुगुं मोना दैमा गेजेराव थाबाय आं आनि आनि नङा आं राजखान्दा नङा राजपुत नङा राजखुंगुर साबोबाय खेबसे नोजोरावनो जुगामि देंखो सुजुबाय निमाहा होदो आदा नोंनि मेगनाव आंहा मोदै बोहैहोनो जेबो मोन्थाय गैया
नङा माया नोंनि जेबो गोरोन्थि गैया बे आंनि खाफाल आं मिथिबाय नोंनि जिउआव गोबां दुखुनि थफ्ला दं नों आंनो बे दुखुनि थफ्लाखौ रुजुनफानो खाबु होगोन दा आदा माया नों जाबाय सासे गोजौ थाखोनि मानगोनां एडभकेट आरो आं जाबाय जेलनिफ्राय खारखुमानाय खयदि एडभकेट आं एडभकेटखाय नोंखौ जेलाव सोनानै दोनहैगोन बेनो नङाना गोरोन्थि बुजिनाया थिग नङा माया अन्नानै बुं आदा नोंनि जिउआव मा दुखु दं नोंनि बे मेगननि मोदैया मानि आंनि नेहात जिउ जारिमिन खोनासंनो मा मोनो नों माया होनब्ला आं मानसि नङा खोनासंनो समाया बुजिबाय नों गोरोन्थि बुजिबाय माया अर्गें आदा सासे सिख्ला हिसाबै नङा मानसि सानोब्ला खिन्थादो आं जेनबाय माया थौ बिदिब्ला आं लामा लामा खिन्थालांसै रुफायानो आंनि जिउनि गिबि मोदायजोंमोन जायनाखि आंखौ गोथाङै लाखिनो गावनि जिउखौ बावदों आं बेखौ बावनो हानाय नङा माया अब्लाबो बे सासे अनसुलि मोदायजोंमोन नोंथांनिसिम साबायखर थाबाय अर्गें नों आंखौनो रुफा साननानै ला आफानि सम्पति दं आरो अनसुला आदै दं नों आंखौ माला बोखारखो नों आंखौ माला बोखारखो
नैबे सानसुनि नैबे अर्गेंनि नैबे बिबारिनि नैबे आंनि रावबो जाया आं हारसिं जाजोबदों Excuse me, madam. That is symptoms को नहा sure जाबायना? 100%. बिनि ब्रेन डिफेक्ट जानाया स्लो पयजन मोनजानायनि थाखाय. मेडाम बिदिब्ला राहाया बिखौ पयजन रिडक्सन मेडिसिन जाहोब्लानो कियर जागोन. Thank you, madam. Thank you very much. थैंक यू मेडाम. No problem, Daddy. 어디로 지내면 살고나니 너? 아니 나라고도 지야비. 엄마 그 이브라 뭐 하는 거? 자, 나이제는 피지 기분 울려. 내가 뭐라 말해? 어디로 나가고? 매 손전에 가요. 아웃. Pardon me again. बिदियाव एसे आं नोंनि सायाव गोबां बुंथावना बुंफ्लांबाय जानो हागौ. दाहार नों बेफोरखौ दागोसोखांसै. नोंदि हामबाय बेनि थाखाय इसोरखौ साबायखर. दाहार आं बेसेबांबा गिदिर खैफोदखौ आनज्रायनानै दं. दिनैसिम आं बाहेरायाव उदाङै ओंखारनो हाया. फुजिनायाबा मा जाखो मा बेरखो? थां दाहार नों आइखौ बेयाव लानानै फै. नाथाय हुसियारै. जागोन अरगेन. बुं बिबारि मैया हराव दरनार बिला सोर सेंग्रामोन? आं मिथिया आफा. मानो मिथिया? रायजोफोर गुलि जाखानाय मोसाया मालाबाबो दलरै थानो हाखाथारा. आंनिब्ला बेफोरबायदि मानसिखौ गामिनिफ्राय होखारथारनांगौ. नंगौ नों बिब्दिनो गामिनि फरायफुनाय सेंग्रा गाज्लाफोरखौ गाज्रि खालामजोबसिगोन. आफाफोर आंखौबो फोथाय. आनन्दनि मानसि फिसाइखौ खाबु लानानै बदलनि मुखा गानाय. उरखानो आंखौ जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन. दाहारासो आंनि गेजेरखौ रैखा खालामदो. नाथाय उरखावनि फानदायनायाव बनामा दाहार आरो आंनि सायावसो जाबाय. बेनि अनगायै बे जायगानि सोरबा सेंग्रा बुंनो हागोन नामा आंजों बमराय जादों होननानै? नों बुंनो हागोन? बुं. नों आंजों मालाबा बमराय जाफेरनो? बुं सोरबा सेंग्रा आंजों बमराय जानाय दं नामा? हाय खाफाल. रान्दिहा जेब्लाबो बनाम. रान्दिनि थाखाय गसंनो रावबो गैला. आं दं बिबारि नैबे दाहार दं. बेनो नामा नोंथांमोननि बिदिनो?
दिनै आं बे रान्दिखौनो हाबा खालामनानै आङो रान्दिनि इज्जतखौ रैखा खालामसै रायजोफोर आं दिनै बिबारखौ हाबा लानोसै खोनायाखै मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बादि अबथिरा आंनि जिउआ जोबनानै थाङोबोला दुखु दाहा दाजासना बे जायगायाव ओंखारफाखै बे जाथायाव आंसो थैनांगौमोन नाथाय नों मानो बांस'खो सासे रुफाया नोंनि थाखाय थैनो हादोंब्ला आं मानो नोंनि थाखाय थैनो हाया आंनि जिउनिख्रुइ नोंनि थांनानै थानाया गोनांसिन अरगें मानोना नोंहा समाजनि सुथुरफोरखौ हमनानै सैथोखौ सोराङाव लाबोनांगौनि बिबान दं माया नों सासे गिदिर गोसोनि आइजो नों दिनै आंनि गोसोखौ जै खालामनो हाबाय थारैनो रुफाया नोंनि महर लानानै आंनि खैफोदनि रैखागिरि जाफैबावबाय I love you आंनो रुफा आंनो सना
बिबारे आं साख्रि मोनबाय आदै आं एसपि जाबाय कंग्रेचुलेसन थैंक यू अर्गेन आं एसपि जाबाय कंग्रेचुलेसन थैंक यू माया आं साख्रि मोननायनि प्रसाद मादै लामा गथ'आ बिबारे आं साख्रि मोनबाय बिबारे आं सानसे आइननि मेगनाव हाद्रि साननानै थानो हाबावो दाहार नोंथ' दा एसपि जाबाय आरो माया नोंबोथ' सासे गोजौ थाखोनि लयार जाबाय सैथोखौ स्राङाव लाबोनो बारा गोब्राब जानाय नंला आं सारेन्डार जानोसै मानो आं थासान्दियावनो मानो सारेन्डार जानो जानाङा You are absolutely wrong. नों थासान्दियावनो आदा अर्गेंआ सारेन्डार जानाया गाहाम नाथाय बेनि सिगां नों हागौमानि गासिबो फोरमानखौ आंनो बुथुमनानै होफैदो आदालतआव आं दंसै गुड आइडिया अर्गें आं नोंखौ माब्ला हमनो मोनबावनाय नों आंजों माब्ला मोनजाबावनाय सानसे साननैनिनो 15 सान जालांबाय आरो 15 साननि उनावनो आंनि साख्रिया बायसिगोन बिसि फिसा गथ' गथाय गासैबो मा मावबादि रोंनावसिगोन लामानि बिबायारिफ्रा आंखौ फावजों गेलेसिगोन आयै आं मा खालामबावनो नों ओरैबायदि खालामदो एसपि सार प्लिज टेक योर सीट ओके नों अर्गेनखौ नागिरनांगौ खालि बोल' अर्गेनखौ लाबोनायनि गुदियाव सोरनि फाननाय दं बेखौल' आंनो मोजाङै फोरमायदो होमब्लानो नोंहा प्रमोशन हा प्रमोशन प्रमोशन सार आं पुलिस इन्सपेक्टर जासिगोन हाय खाफाल नोंथांमोननि एसपिया मानो फैयाखैमोन बे डिस्ट्रिक्टआव आं माबा लांखावनो पुलिस इन्सपेक्टर जानानै बारखांलांसिगौमोन सार बेसेबां केस मोनदोंमोन आं नैबे गोरा खर'नि दाराय बेसेबांदि क्रिमिनेल हमदोंमोन आङो बे ओनसोलाव राखाव असे होननानै बेसेबांदि थोर थोर गियो आरे बा बिदिबाथ' नोङो माला प्रमोशन मोनसिगौमोन अरजाथारला सार अरजाथारला दाबो प्रमोशनखौ मोनहासिगोनब्ला बेसेबां खुसि जागोन सार सियर नों खोन्था दङ खोनासं सार नाम्बार 1 भट केम्पिं अफिसखौ मोनसि गोराया गावनो सिफायनानै अर्गें आरो दाहारनि सायाव केस फाइल खालामदों सार नाम्बार 2 सानस्रिखौ उरखावानो पुलिसनि हेफाजाब लानानै रेप खालामनो नाजायो बेयावनो सानस्रिया गावनि गोथारथिखौ रैखा खालामनो सुइसाइड खालामनो गोनां जायो सार नाम्बार 3 सार सोमखोरखौ उरखावानो बुथारदों सार आरो अर्गेनखौ लेखायनानै केस होदों सार नाम्बार 4 दाहारखौ ब्रेन डिफेक्ट जानायनि मुलि दौवो आरो नाम्बार 5 उरखावा गावनो अर्गेननि न'आव स्रोदैनो 20,000 रांजों लोगोसे पिस्तल दोनखोमाहैनानै अर्गेननि सायाव दाखायथि केस होयो सार आरो अर्गेनखौ आंखौ हमहैयो सार सार प्रमोशनखौ होसिगोन ना Why not? Sure. Now orgena सारेन्डार जाबायसिगोन लोगो लोगो प्रमोशन प्रमोशन थैंक यू सर थैंक यू सर थैंक यू खोनाबाय उरखाव खोनाबाय दादि मा खोनाखो दाहारा मोजां जानानै मालाबानो एसपि जाखांनानै दं आरो राखाव हादोरनिफ्राय गासै सैथो सुबुंखौ मोनलांजोब्बाय आरो
बेल' नङा गथ' फैगौ 25 जानुवारिखालि गासिबो अर्गेनिक केसखौनो बिजिरनाय जागोन आरो अर्गेनिक जानानै उखिलगिरि गौथुमगोन मिस माया रानी गयारिया। मिस माया? औ प्रफेसर सुबुंसार गयारिनि फिसाजो। आथिखालाव मायानि आखायाव केसनि गासिबो सुबुदा दाहारनि आखाइजों गोग्लैहैजोब्बाय। मिस माया नायगोन आं माबायदि एडभकेट मिस माया गयारी। मेडाम गोजौनि अर्डार मथे नोंथांनि गारिखौ चेक खालामनांगौ जादों। मा जाहोननि थाखाय? नोंथाङाथ' मिथिगौ हादोरनि बारहावाया मोजां नङा आरो नोंथांमोनानोथ' आंनि बिगोमा जोंथ' अर्डार फल'वारल'सो। राजहाल बिदिया खेवनाहै आदालताव पेश खालामनो लानाय सत्य सबुत गोबावनि सम गैया गोख्रै। Okay, just a minute. आसामनि लयार मिस माया रानी गयारिया दासिमबो प्रेजेन्ट गैया। Your Majesty, आसामनि लयार मिस माया रानी गयारिया मानिबा जाहोननि थाखाय दाबो सफैयाखिसै। बेनिखायनो बिजिरनायखौ दाबोरसे पस्टपन खालामथ'नो खावलायनाय जाबाय। Your Honor, बियो जेब्लाबो जानो हाया। मिस माया रानी गयारिया मिथिया नामा आदालतनि समखौ? मिलर्ड, जानो हागौ मिस माया रानी गयारिया पेश खालामनाय जेबो सबुत गैया जायनि थाखाय बियो एटेन्ड जाफैनो लाजिदों। Your Honor, बिजिरनाया दिनैनो जोबनांगौ आरो दायनिगिरि अर्गेंखौ आयेन बादियै साजानि राय होनांगौ। आसामनि लयार मिस माया रानी गयारिया दासिमबो प्रेजेन्ट गैया। मैडम नोंनि खैफोदखौ आं मिथिबाय नों आंजों माबा गोख्रैल' गाखोदो। Hurry up.
बिजिरनाया दिनैनो जोबनांगौ आरो दायनिगिरि अर्गेंखौ आयेन बादियै साजानि राय होनांगौ। Excuse me, Lord. What happened, my child? Don't worry, Daddy. आदालतनि डिसिप्लिन बादियै बिजिरनाया जागायजेनथोंसै। डिफेन्सनि लयार मिस्टार आकलारि प्लिज प्रसिड। थैंक यू योर ऑनर। Your Honor, मोनसिंनि बान्दाफोरखौ पस्टार बिसिनानै बुनानै हरदों होननाय अर्गेंनि स्टेटमेन्टआ मोनसिंनि खेमखौ बुफायदों बेसो रोखा फोरमान जादों। Your Honor. Objection, Your Honor. Objection overruled. Proceed. Your Honor, नैबे मोनसे नंखाय अडिअ केसेट जाय केसेटखौ मोनसिंनि बायनानै गुन्दाफ्रा आंखौ लामायाव बेंथानानै सिख'दोंमोन जायनि थाखाय आं बेबायदि हालोद। मिलर्ड, बे केसेटआवनो केसनि गासिबो बेन्दोंफोरखौ असि साहाब राखाव नार्जारिनि गाराङै मोननो हागोन। मिलर्ड, can I stand for arguments? Yes, schedule. Number 1, भट कैंपिंग ऑफिस को मोनसे गोराया गावनो सिफायनानै अर्गें आरो दाहारनि सायाव केस फाइल खालामदों सार। Number 2,
सानसेखौ उरखावानो पुलिसनि हेफाजाब लानानै रेप खालामनो नाजायो। बेयावनो सानसेया गावनि गोथारथिखौ रैखा खालामनो सुइसाइड खालामनो गोनां जायो सार। नाम्बार 3 सार सोमखोरखौ उरखावानो बुथारदों सार आरो अर्गेनखौ देखायनानै केस होदों सार। नाम्बार 4 दाहारखौ डिटेक्ट जानायनि मुलि दौवो आरो नाम्बार 5 उरखावा गावनो अर्गेननि न'आव स्रोदैनो 20,000 रांजों लोगोसे पिस्तल दोनखोमाहैनानै अर्गेननि सायाव दाखायथि केस होयो सार आरो अर्गेनखौ आंखौ हमहैयो सार। मिस्टार उसी साहा बे गालांनायनि नङा नङा बुं। नंगौ मेडाम, बे केसेटआव खोनानाय गासैबो सुबुदा आंनिनो, बे 100% ट्रु। इयर अनार, आंनि आर्गुमेन्टआ जोब्बाय। दिनैनि बिजिरनायाव मोनसिं मोसाहारि आरो उरखावगोरा मोसाहारिया अर्गेंनि सायाव केस फाइल खालामनायनि दायाव इन्डियान पेनेल क'डनि आन्डार सेक्सन 427 मथे सोमखोर बसुमतारीखौ मार्डार खालामनाय आरो मिस सानस्रिखौ गें रेप खालामनो नाजानाय सुइसाइड जाहोनायनि थाखाय इन्डियान पेनेल क'डनि आन्डार सेक्सन 302 आरो अर्गेंखौ नंखायै दाखाथि केस होनायनि 394 बेआइनि रिभल्भार बाहायनायनि थाखाय आर्म्स एक्ट 25 साब सेक्सन 1A बादियै लाइफ इनप्रिजनमेन्ट होनाय जाथोंसै आरो मोनसे उरखावनिफ्राय रां घुस जानानै क्रिमिनेलखौ लाइन होनायनि थाखाय राखाव नार्जारिखौ साख्रिनिफ्राय डिसचार्ज खालामनाय जाथोंसै।